खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं साथाम मैहुर खालामग्राफोरखौ खादों लोगोसे मैदेरनि हाथाइ आरो गावग्रा हाथियारबो जब्द खालामदों। मैया थांनाय मोनायाव सेनं तामुलपुर जिल्लायाव भारत भुटान सिमा खाथिनि दंगा गामियाव गंनै आखाइजों बानायनाय राइफल आरो मैदेरनि हाथाइ जब्द खालामो। मोनसे सुद सुलुंनि बिथायाव पुलिस आरो हाग्रा मावख'गिरिफोरनि मोनसे जथाय हानजाया गिबियाव सिंगारि हासदा 60 बोसोर बैसोनि न'आव सेनं दंगा गामि आरो गंसे आखाइजों बानायनाय राइफल बोखांनो हादोंमोन। सोंनाय फिननायाव सिंगारिया फोरमायदोंमोन दि बे गामिनिनो सानु हेम्ब्रम 60 बोसोर बैसोनि न'आव मासे मैदेरनि हाथाइ दोनखोमानाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। उनाव हानजाया सानु हेम्ब्रमनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो हाथाइखौ जाफुंसारै बोखांनो हादोंमोन। सिंगाराय आरो सानुखौ आरोबाव सोंनाय फिननाया नाग्रिजुलिनि मन्जुर गामियाव बाबुराम सरेन 46 बोसोर बैसोनि न'आव फिन खेबसेबाव सिग्रोमनाय जादोंमोन, जेराव हानजाया आरोबाव आखाइजों बानायनाय राइफलफोर जब्द खालामदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आयेन बेरेखा साथाम दायनिगिरिफोरखौ हमनाय जायो आरो जब्द खालामनाय मुवा बेसादफोर जेरै गंनै आखाइजों बानायनाय राइफल आरो मैदेरनि हाथाइखौ तामुलपुर पुलिस थानायाव लाबोनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं 21थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2024 खौ मैया पद्मश्री अनुराधा खइरालानो गथायबाय। मख'नो गोनांदि मैया कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 21थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2024 खौ बान्था महरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा, गांसे दख'ना, गांसे जोमग्रा आरो मान बिलाइजों लोगोसे 2 लाख रांनि चेकखौ माइथि नेपालनि गायसनगिरि आरो मुंदांखा समाजारि मावथि पद्मश्री अनुराधा खइरालानो गथायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फोथाय फुन्जिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मुस्रिमा पेट्रिसिया मुखिमा, लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फोथाय फुन्जिनि मासिगिरि ड डिमासा दैब्रां मोसाहारि, आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ड सुरन नार्जारि, लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', BKWSनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी, महिपाल बर', BTCनि मावफुं सोद्रोमा ड निलुत स्वरगियारि आरो गोबां सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आसामाव गथ'सा हाबा जानायनि दायाव आरोबाव 400निबो बांसिन सुबुंखौ खादों। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया मैया रबिबारखालि थामथि खोलोबनि गाग्लोबनायाव गासै रायजोआव उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव 400निबो बांसिन सुबुंखौ खानाय जादों होननानै फोरमायनानै होदों। बिथाङा बुंदोंदि थांनाय 21-22 दिसेम्बरनि मोनायाव बे गाग्लोबनायखौ जागायदोंमोन। पुलिसआ 335 गसर रेजिस्टार खालामदों आरो हमजानाय सुबुंफोरखौ मैया रबिबाराव बिजिरसालियाव थिसननाय जाबाय। आसामा उन्दै बैसोनि हाबानि बेरेखायै दावहा सोलिगासिनो दं। थांनाय 21-22 अक्ट' दिसेम्बरनि मोनायाव जागायनाय थामथि खोलोबनि अपारेसनाव उन्दै बैसोआव हाबा जानाय सा 416 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन आरो 335 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बै 36 जिल्लाफोरनि गेजेराव जेराव अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन, धुबुरीआव बयनिख्रुइ बांसिन खाजानाय रेबगान्थिनाय जादोंमन, जेराव सा 68 सुबुंफोरा हमजादोंमोन। धुबुरी सदराव सा 17, बेनि उनाव बिलासिपारायाव सा 16, गौरीपुराव सा 13, गलखनजआव सा 10, धारमारहाटआव सा 3 आरो आगोमानियाव सा 4 खानाय जादों। बेनि उनाव बरपेटा जिल्लायाव सा 52 खानाय जादोंमोन। फारसेथिं खोला सालमारायाव सा 42 खानाय जादोंमोन। गुबुन मख'जाथाव खाजानायफोरनि गेजेराव बजालिनि सा 7 सुबुंफोरबो दंमोन, जायखौ सुरुपेटा पुलिसनि दैदेननायाव मोनसे मिरुआरि अपारेसननि समाव हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ मैया बिजिरसालियाव थिसननाय जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन दि समाजारि गाज्रिखौ फोजोबनो थाखाय साहसगोनां राहा लाबाय थागोन होनना गिबि मन्थ्रिया गावनि एक्सआव पस्ट खालामनाय नुनो मोन्दों। आरोबाव कक्राझाराव उन्दै बैसोनि हाबा खालामनायनि दायाव 6 हमजादों। कक्राझार पुलिसआ कक्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाय समाव उन्दै बैसोनि हाबा जानायजों लोब्बा थानायनि दायाव थांनाय मोनायाव 6 सुबुंफोरखौ खायो। हमजानाय सुबुंफोरखौ दरामारानि समेश आली 26 बोसोर, आब्दुल सलाम 46 बोसोर, सनवार आली 20 बोसोर, थिनसिलानि सुमार आली 21 बोसोर, समन आली 50 बोसोर बैसोनि आरो
आलुरभुइनि सनवार मण्डल 20 बोसोर बैसोनि होना सिनायथि होदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय गासै सा 10 सुबुंफोरा दायो कक्राझार पुलिस थानायाव पुलिसनि जिम्मायाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं कक्राझाराव गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि हादोरारि आदार रैखाथि आयेननि सिङाव गोदान रेशन कार्डफोरखौ फालिथायारि महरै राननानै होनाया मैया कक्राझारनि मागुरमारि दुर्गा मन्दिर फोथाराव खालामनाय जायो, जेराव 3 नं कक्राझार एसटि एलएसि आरो 4 नं बावखुंग्रि एलएसिनि खाबु मोनगिरिफोरबो थायो। बे गोदानै रेशन कार्ड राननाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा रेशन कार्डखौ बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा सायखं बसुमतारी आरो अरुप कुमार दे, एमसिएलए राजिब ब्रह्म आरो कक्राझारनि डिसि मसान्दा पर्टेनि नुजाथिनायाव गथायो। बेबादिनो हाबाफारिफ्रा 2 नं दतमा एलएसि पर्बतजरा महकुमा आरो गसाइगावआव गासै सा 1316 रेशन कार्ड रानदों। राननाय ब्रेकडाउनाव गसाइगाव एलएसिनि थाखाय 526, एसटि एलएसि एसटिनि थाखाय 200, कक्राझार एसटिनि थाखाय 107, बावखुंग्रि एलएसिनि थाखाय 207 आरो पर्बतजरा एलएसिनि थाखाय 276 कार्डफोर दंमोन। आद्रा थानाय कार्डफोरखौ फैबाय थानाय समाव एफपिडि आरो सिएनि ओनसोल नायगिदिंगिरिफोरजों राननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।